Jingsiki garbanनिफ्राय लानानै जग दुगैग्रा ओरै दङ नै साराय हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आं बैसोरनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे फरायहोलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों आं दिनै माबा शेयार खालामहाय नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय स्नाफोर नै सनाफोर आंहा आंनि फिसा मन्दिराव एसे फुजा होनानै लाखांबाय दिनै एसे स्पेसियेल डे बायदि सनाफोर दिनै एसे स्पेसियेल डे दङ जोंना मोनाजासिमाव मा खालामनाय जायो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनोसै दालि जहल रुलायबाय नै ओमफ्राय बिमा फिसा दाउदै जाखोमानोसैलाय जोङो दाउदै रुफालायबाय थान्दाथारना एसे गरम जाथोंसैलाय दाउदै जानानै दानै आङो बे थालिरखौ खेलासेब लोंनोसै माने ओरैनो थालिर गोजा जाबाथाय गगा मोनोना ओमफ्राय जोंनानै जि बुरजा जानानै दङ थालिरा माने सप्तायाव मोनोना ओमफ्राय गुसुनि थाखायनो मिस्टाराबो जायाखै ओमफ्राय रावबो जाया फिसाजोबो गुजुगासिनो दङ जाया ओमफ्राय दा आङो बेखौ खेलासेब खालामनानै लोंसै आरो गाइखेरजों माने बेबायदि खेलासेब लोङोबा बारा गुसु मोना नालाय माने थालिरखौ बेबायदि गाइखेरजों बानायनानै लोंबा बांद्राय गुसु मोना आदानि जागोन ना बेबायदि लोंनोसै आरो गाइखेर एसे गुदुं खालामलायनानै होनानै दुंबुर हाखाया आंहाबो हाखाथारा गुसुखौ दिनै ब्रेकफास्टबो जायाखै आङो दाबो टाइमाबो जाबाय जानाया दिनै लेट जादों ओरैनो सानैजों जाजों थाब सिखारखायासै 8:30आवसो सिखारखादों सिखारबाय ब्रास खालामबाय न' बां सिबस्रांबाय फुस्रांबाय जि जोम सुना लाबाय नै आरो सुगासिनो दंबावो बियो दैयानो जोबनानै होबाय आरोखि दै फैनाय समाव सुबासो एभेलेबल जायो ओमफ्राय बे थिंखिनि दैया ओमफ्राय बे थिंखिनि दैया थोनो नागिरा थिंखिजों सुबाथाय बैयावबो इउज खालामबाय बावबो इउज खालामबाय आरो बैयावबो इउज खालामबाथाय थोजोबा नालाय ओंखायनो बियो नै आद्रास जानानै दङ दा दै फ्रेस फैबासो जासिगोन टाइमाबो 12ता जाखानोसै बारा टाइम गैखाला एसे ओरैनो सिनि होनसां दैमोन जानायनि थालिराबो गोदै जाखायो आं बारा होला बांद्राय गोदै लोंला गोरानबाबो बारा गेब्लेया गाइखेर एसे हरग्रोनांसिगोन गरम गाइखेरलाय माबा जायो एसे होनांगोन जानाय नङा नङाबा महर लागोन नांगौ गाइखेरखौ दं होदेरबाय आं एसे गाइखेराबो फिसाजोआ लोंनो मोना दासान्दि जानानै दङ आंबो बायो लाबायनो दुंबुर जाबाय नै one glass टेस्टि लोंना लानोसां गुसु मोनासै आरोखि गाइखेर गुदुं होबायना दुंबुर जाना मोजां जाबाय लोंनो नै बे दाउदैनि केकखौ जानसां दाखालि दाउदैनि केक बानायदोंमोन ना आङो फिसाजो जानो होनबाय थानायखाय ड्राइ फ्रुट होलायलायनानै बेखौ एसे जानानै होनसां
왜 아까 손도 가요? 캐스팅아. दालि जहलजों जानो नै गरसि हानानै लाखांलायबाय आलुजों गरसि फ्राय सोरजि बानायसै दाखालि आं डाक्टारनाव थांनायाव एमएसनिफ्राय लाबोफादोंमोन ना गरसि गोलाव गोलाव बेनो एसे दंबावोमोन दाख्लि एसे भाजा एवजाबाय ओमफ्राय एसे दंबावोमोन नालाय बेखौ दिनै संनोसै आङो हानानैबो लाखांजोब्बाय बेजों लोगोसेनो आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामफानोसैलाय बे भिडिअआनो जाहैबाय माने हाग्रामा साराथ' दाखालि रिलिफ केम्पआव थांनानै अनसुंथाइ होनायनि खोथा होनदोंमोन ना ओमफ्राय दा बेखौ हाग्रामा सारा जेरै बुंदों एरै होजोबमारबाय आरोखि गाव होननाय बायदियैनो रिलिफ केम्पआव फुरा थोरसि लथा साराय पर्यन्त गासैबो बाल्थिं बुल्थिं जा संसार जानायाव नांगौ बेखौ राननानै होबाय आरोखि मैया माने जिंसिखि गामियाव हैदों नामाबो इन्ट्रेस्टखा जिंसिखि जाहैदों नंगौना नङासो नंदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ नायबाय नंमारगौ आरोखि बे जिंसिखि गामियाव राननानै हैस्रांजोब्बाय आरोखि ओमफ्राय नोंथांमोननो मा मा राननानै हैदों बे भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै आङो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ओरै जोंना गारबासो होनो दे बेखौ गारबानिफ्राय लानानै जग दुगैग्रा ओरै दङ नै साराय फ्लेग माबा माबि थौ हानगासिनो दंबावो नै माने संसार जानायाव जिखिनि नांगौ बेफोरो दंजोबो आरो बेखौ जोंना हाग्रामा सारनि सरकारा फाथायहरबाय देरहासार बसुमतारी सारा आंखौ राननो दायथ' होदों बुजिबाय आंखौ राननो दायथ' होबाय नालाय आं गिदिंबाय थानायखाय बिसोरखौ नुखानायखाय आंखौनो दायथ' होबाय बियो राननो जाफैदो जाफैदो जाफै नाथाय आङो मोनदैखौ खननाय जाबाय दे बिदि आं एसे गेंगाबासिनो नालाय बासायाव थाबावो नै सासे निदाननि आफादनि बयबो ज' अनलायनानै थानांगौ जों अनलायनानै जालायगोन होनबा आरो सुखु दुखु जों एखेबागे जोङो माने गासिबो बाहागो लालायगोन आरोखि जों गिबियावनो ससियेल मिडिया बिथांमोनखौ बरायबाय दा जों दा जिंसिखि बाजाराव दङ दा बे जायगानि माने जेसेबां आइ आफा रायजो राजाफोर रिलिफआव दंमोन दिनै बिसोरो न'आव थांफिनजोब्बाय गासैबो खस्थ' मोनबाय गोजां बोथोर समाव आगोमा नाङा फाङानो रिलिफआव थानानै दिन खाथायनांबाय गथ' गथाय दंमोन आरो बोराय बुरि दङ दा बिनि गेजेराव मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जे हठात जों बयबो बुंनायनि थाखाय गावबो गोसोआव नांनानै बे जायगायाव सहाय फैबाय बे कम्बल होफैदों जाग्रा लोंग्रा फैदों होनबा दा जाखिनि होफैदों मानो बेनो जोंनि थाखाय माने बे खैफोदाव जा अननाय बे जोंनि थाखाय जथेस्थ' बेखौ जों साननानै लायो दा बिदि अनलायनांगौ मोननायाथ' जों रावखौबो सुफुंजोबनो हाया गासिबो थेवबो जाखिनि खैफोद आफोद समाव सहाय होलायो बे गिदिर सहाय जायो बे जों मानगोनां हाग्रामा महिलारिखौ जों धन्यबाद होयो आरो लोगोसे फरायसालि डिसि बिथांखौबो जोङो साबायखर बावो